खुलुमबाय कुमरुक सुदुं फैदो लोगोफोर जोङो आरोबाव मिसिं टु बर' ट्रेन्सलेसन खालामनायखौ जोङो आवगायलांबावदिनि आङो सोमोन्दोनि सायावनो लाबोबावदों। नाम्बार 1 आव दङ खाय बर'आव आदा। नाम्बार 2 आव दङ माम बर'आव बाजै। नाम्बार 3 आव दङ बाय बर'आव आब'। नाम्बार 4 आव दङ मागब बर'आव गुमै। नाम्बार 5 आव दङ बोर बर'आव फंबाय। बिदिबा जोङो खनसे बुंफिनबावनि लोगोफोर खाय बर'आव आदा, माम बाजै, बाय बर'आव आब', मागब गुमै, बोर फंबाय। फैदो लोगोफोर जोङो बिदिबा नेक्स्टआव थांबावदिनि। नाम्बार 6 आव दङ इंनो बर'आव बिबोनां हिन्जाव। नाम्बार 7 आव दङ बोरम बर'आव बिनानाव। नाम्बार 8 आव दङ इग बर'आव बिबोनां हौवा। नाम्बार 9 आव दं थाथ बर'आव बिहाव। नाम्बार 10 आव दङ याय बर'आव बिखुनजो। अब्ला जोङो खनसे रिपिट खालामफिननि। नाम्बार 6 आव दङ इंनो बर'आव बिबोनां हिन्जाव। नाम्बार 7 आव दङ बोरम बर'आव बिनानाव। नाम्बार 8 आव दङ इग बर'आव बिबोनां हौवा। नाम्बार 9 आव दङ थाथ बर'आव बिहाव। नाम्बार 10 आव दङ याय बर'आव बिखुनजो। दा मिसिं भाषायावहाय थाथ आरो याय बे मोननैखौहाय आबै आबौआवबो बुजायो आरो बिहाव बिखुनजोआवबो बिथांमोना बाहायनाय जायो। अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनबावगोन। आङो जेसेबां हायो एसेबांनो आङो लाबोनो नाजागोन आरो सोमोन्दोआवहाय माखासे सोमोन्दो लिंनायनि दंबावो आङो बेखौ आरोबाव नेक्स्ट भिडिअआव लाबोनो नाजागोन। जेसेबांनाखि मिसिङावहाय सोमोन्दो लिंनाय दङ आं बेखौ गासैखौबो भिडिअआव लाबोनो आङो नाजागोन। स' लोगोफोर अब्ला दिनैहाय बेखिनियावनो दोनथ'बाय। अन्नानै चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय अन्नानै। थेंक इउ फर वाचिं।